बिनि गेजेरावबो लोङै जानाय आंखौ बेबायदि खालामोबा आं मा खालामनानै थानांगौ मा जानो मा खालामनांगौ आं बे जायगाया बरफुटार उगुरि बरफुटार होनोना सेन्टार मा जाया जानाय माने सासे रहिम होननाय आरो मावफारनि बियो लोंनानै फैनानै सिगारेट बिफैबाय आंनाव सिगारेट बिनायखाय सिगारेटखौ हरबाय आं सिगारेट हरनाय लोगो दाना सोबखांनानै दसे थांदों मानसिया थांनानै फैखांनानैहाय आब' नोंजोंहाय लाइन मारि जायोलै नोंजों लाइन मारिनांगौ बेबायदि होनबाय आंखौ मानोथो गोदाव सोराव बिब'जों बेबायदि खोथा बुंबाय थादों नोंलाय आंखौलाय होनबाय आं दानि मा खावलायाव दैहां मोदोमाव दैहां माबा माबि खालामबाय थाबायना आंखौ बेबायदि खालामबाय थानो माने एफा गाज्रि एफा लोङै जायो बेबायदि खालामबाय थाफैदों नों आंखौहाय होननानै बुंबाय आङो ओमफ्राय हाब नों एफाबां दम होनबाय आंखौ मानिथो दमनि खोथा बेलाय लोङै जायोलाय दखानावलाय होननानै बुंबाय गाज्रि फंबाय बायदि जानानै थाना होननानै बुंबाय आङो सिगनेटआव बायनो लाङो हायोलाय नोंखौ 10,000नि बुंबाय आंखौ लाजियाखिसै नों बेबायदि खोथा बुङो बिब'खौ होनबाय आं हाब आंनि दमखौ नायनाय जाबाय बिदि होननानै आं एसे ओरै फावसायनानै थादों आरोना आंखौ बिदि मोदोमाव दैहां खावलायाव दैहां खालामबाय थानायखाय ओमफ्राय एसे ओरै फावसायनानै थाबाय आङो फावसायनानै थानायखाय आंनि दमखौ नायथारनो नोङो जाबाय माथो दम दङ नोंनावलाय देखायलाय दमखौ होननानै बुंबाय आङो बिदि होननानै दाना दखानखौ नारखांबाय माने बे गासैखौबो गारस्रावजोबदोंमोन दाथ' बे फंबायफ्रा थिखोबाय गारस्रावनानैहाय होनानै गासैखौबो जोफायजोबदों आरोना जोनानै एसे बायबाय गासैबो बेम्बास बुस्थु गारि ओंखारफैजोबबाय बिदि जादों ओमफ्राय दा मा लुबैदों नोङो आंथ' बेखौनो लुबैदों माने आंनो मोजां माने मोनसे न्याय नांगौ बेनि न्यायखौ आंनो होथारनांगौ मोनथारनांगौ थारमाने सासे हिनजावफोरा जेनेबा आंहाथ' दा रावबो गैयानो होनजायो फिसाफोर सानै दङ बिसोरखौ लानानै बे दखानखौ लानानै आं सोलियो बिनि गेजेरावबो लोङै जानाय आंखौ बेबायदि खालामोबा आं मा खालामनानै थानांगौ मा जानो मा खालामनांगौ आं सिगाङावबो बे मानसिया फैबाय थाखायोना दखानाव मालाबा फैबा मानसियाथ' बेयाव थायानो खोमा बेयाव थाया बियो बिहावनावनो सोरनावबा थायो फैया दिनै फैबाय आरो बेबायदि खालामफैबाय फैयाबो आरो बेबायदि बेबहारबो खालामफेराखैमोन दिनैबा मा सानदों बेखौबो आं मिन्थिला पुलिसनो खिन्थाहरबाय आं असि सारनो खिन्थाहरदोंमोन आं सानदोंना हिनजाव मानसिफ्राबो जुदि बेबायदि जेबो सेफटि गैयाबा ओंखायनो प्लास सेफटिखौबो नांगौ प्लास मोनसे न्यायखौबो नांगौ आरो आङो दा बे माबा पुलिस थानाया मा गोग्लैयो नोंसिना जोंना आमगुरि गोग्लैयो असि सारनाव फन खालामदोंमोन आं मानसि फैगासिनो दं होनदों आरो नोङो एरेस्ट खालामजानायखौ लुबैदों खालामनांगौ बेनिफ्राय मा खारननि थाखाय आंखौ बेबायदि खालामफैदों बेखौ आंनो नांगौ आरोखि बाजार कमिटिनिफ्राय माबाफोर लुबैदों बाजार कमिटिफ्राबो एसे स्ट्रंखौ आं लुबैदों माने बेबायदि खालामफैनो मोना बेयाव बाजार कमिटिया गसंफैनांगौमोन खिन्थु रावबो फैयाखै आंनि नुनायाव नायनानै थादों नायदों मा जादों बेफोरखौ सानदोंब्लाबो होमबाबो बेफोरबायदि बुसा बुसि खालामफैनायखौ नुनानै बाजार कमिटिया एसे फैनानै सोंनो हागौमोन आरोना सोंफैयाखै